बिना आंनि खानसेयाव जाया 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 मा जाया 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 बैसागु बोथोरा सफैलायबाय मा मायै मावनायाव दांनायाव जेरावबो जेना हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड मोलारी यूट्यूब चैनल आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में स्वागत करते हैं खुलुमबाय लोगोफोर आंनि एन महिलारि चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय दिनैनि भिडिअआ माबायदि जालाङो नोंथांमोना नायलांलायदो दोन इदिनो नोंसोर थादो इदिनो जासिगोन भिडिअआ कैमरामैन स्टॉप करो नै थरायनाया बया बुस्थु लाबखादसं मा लाबखोलै लाबाय आरो बोरो माथो लाय इले मा बुस्थु 100 टाकानि अट' फिसानि नामा आंनि ओमफ्राय मा लाबनाय नों बहा थांदोंमोन फर्म फिलआप खालामदांदों नास्ला कलेजाव बुरिनो फर्म फिलआप खालामबावो दासो हो मा एंगेलजों नायना बुरि नुखो जेनेबा इसिनो एंगेलजों दाखौ नुखायो माथो आयना माबा माबि ओमफ्राय हानसि फिसाखौलाय मानो सोर लाना फैदोंखौलाय फिसाथार सं खानसे मा लागोन दैयाव मा जागोन इयाव ना ओंखामानो जानो जागा दं ना बेदरानो लानो जागा दं गैया इयावलाय माथो लायो मा ओंखाम लानो जागा थोनाय ना माथो बिलाय मोननैफोरानो जाखाथारा दै जायाबा जाया आङो जागोन ओइ फैसा गारनो जागा मोनैयाव फैसा गारना फैनायसिनो नायलाय मागिग्रा नुखादों ट्रेनाव दामग्राया ओमफ्राय नै मा बुस्थु लाबोदो मा बेदर होनायनि खोथा दं बेदर लाबाखै नै मा बुस्थु इयो मिथाइ लाबोयाखै नामा ओमफ्राय अमा बेदर तबलानिखा नामा अमा बेदरा गोबां मोनथो होननानै ओमफ्राय एसे सोदेरना हर होनदां ओमफ्राय ओइ बेलेगसैलै एसेया ओमफ्राय इयाव एसे सोदेरना हर होनदां ओमफ्राय बिलाहि पियास बेफोरखौ लाबोबाय ओइ मिथाइ लाबोफाथारालै बेखौनो लाबोदो रंजा मिथाइ जाग्रा बेदर लाबोखाथार मा नांगौ संहैदों बा माबार संहैदो माबार संहैदों दे बेफोर बुस्थु बेफोर खानसेयाव जायो नालाय साला है हामा ओंखाम लानो जागा थोनाय नङा गोसोआवथ' जानो हायाखैना फाजाखौ मायाव लागोन एथ' फिसाखौ मानो लाना फैनांगौ जाखांबाय लाबोखादों आं नै नाय सोरबा खोन्था बिदि गारनाय हे नैनो ओंखाम संनो गारै नों खानसेखौनो बिलिदबाय था फैसा गारनो जागा मोनैयाव लाना फैनायखौ इखौ बिलिदबाय था नोङो लासिं सिंनो खामानियाव उदायफोरखौ लाना फैयो बिदि होनना खालामसै होनबालाय इदिनो खालामबाय था जाथ्रा सं ट्रेनाव दामबासो फैसा मोनगोन संनो दे माबार माबा मोसादोसो ओंखामखौ जोब्बाय मानसिया नोंनियाव गिदिंना फैनानै हाबि जाबि जाना फैनानै जायो नामा माबार सं फट'नो जाना फैयाखै आं बेफोरबायदि दाय होनना नों जायाखैबालाय माथो खुगायालाय माथो मोदोमदो मोदोमलाबायो मोदोमदो सं साख्रुबना फैखादो खोमा बा दखानाव हो गैलालै एबारबा थामाखौनो लाखाबाय नै मिथाइनि ओंखामसो संदो ना मिथाइसो जादो ओरैनो अरबो लगाय गारगारदो नै बेथ' दालिफोरखौ एरगोन ना एराखै मा मावदो मा मादो माबा जानायखौसो कहे कथे सावखुबगासिनो थेमालाय प्लास्टिक बेथो मा सान्दों मा मादो माबा मिथाइ जानो मोना नामा खुगाया जागायानो गैया बखिनाया बोरैबा जाबाय खोमा
와. 아그나 자야खैलै मा खालामदों मा मादों माथो माइलाय थंगायाव होयो पियासखौ सोरबा हो थंगायाव होयो आइयो थाव थाव आइयो नायलाय फिनिशिंआव दा मालायासो नाम लालायसिगोन आरो बोरैबाबा नायनि फिनिशिंनि मोखांखौ नायनि वा होरो माइ मावदों मा मावदों हो गोमो नुखायो नायलाय मा खालामदों नोङो हो Ya, rong tong selabai bel tong kau se, ada yang jiban gimana? Hah? Makalah mana? Angin gese, ngaji kibunga. Wih, saya ketemu tu. Gitu saya. Gitu saya. Oh, biji sih. Biji sih? Ada angkar kucing lagi. Masa tahu ribu? Lain bayang. Repeating lah mana ria? Repeating. Sarang kepiting. Kalau boleh kucu. Mobile ke speeding pelang tu, sarang kepiting mana ria? It is not metal. Rung try nam le diuk ria. Tak try. Angin gese. Gede. Ma barang kamu kuis bay. Hey, salah. Jadi haja jadi. Kabar. Ayah. Ma. Kaki ni bra. 칼리 사키나이 무슨 하이드는 감자냐 간체 무등바부 타르도 니니니 감자바부 사 타르다르바니 봐 니니니니 넬레 아비 하신저 리베트 마바디 문난 거 마바디 문 무팡클레 아니 그래서 또 무슨 너 당이래 아야 오 앙노 수준 베데 코 Chứ làm ra nó ăn cho nó lạc cái này. Hết, thô bạn, thế vậy lý hết, mà giả này thì hết. Không được. Berdenti. Masih gue bau, kamu kerla bener peralai. Arabi kanci kelam pinang, kanci saya. Masa ya sama? Saya. Ani kanci nggak ya, ani kanci labu. Gedan apa yang nggak? Gedan bawa berai bawa, angin musuh nggak ya. Soalnya ani kanci labu. Mabar. Oh baby pet tangan tu naik. Juldi mabar. Zai kanco serba, stilnya zai, sonanya zai mancia. Ibu cepat terang mak. Mabar labu. Patrai ibu cek. Nungni nak jadi. Juldi. 100 taka na. 100 taka na za, 1000 taka na za. Il mabayaw sur zai. Bang jadi. Nungza. Ang nai khilab munchik hancha joldi immediate mabar gosola kha yau khana gan nane sonani iluhan yosur jai ya manain bana video tardle ha oh nga za yau ne nga za yau ne Kau bawa yo andam lirat dan kayau. Mabar labu, sulit. Iya makar nasu bida. Yet maba. Apa tu? Redau deh dali, oma dali. Halo. Oma dali thora. Asar labu. Mabar. Asar. Ayah. Biar mana lab nanggu. Kebau. Muncul zain mbak. Oh. Ibrad sih. Malah ibrad kau lain siapa? Asa apa ni? Satu. Ye, seperti makan terus sang. Wah. Oh. Ba. Puasa kau akan nerang kau Kan tang ikan cibai ni saya. Saya ikan cusur ba. Sonang astan ni. Sonang astan saya cusur ba. Kui lagi ni kan cile.
सुना खनसेयाव सम लागोन होख्लायखाबाय एबार आलुफोरखौ खाथ्र'खासै आं लाख जालायसं थाब जोबिन रखम थाब जोबि रखम जालायसं लाखै दे गयखौबो माबार जल्दि बारलै दे खुगाखौ बोरैबा मोनजोब्बाय फिस्ला फिस्ला दे माबार है आंलाय बर' सिख्ला आयै मावनायाव दांनायाव जेरावबो जेना बोलोलायसं गोसो होफ्रा खानसि सुनायावलाय आंलाय जेना गोसो होफ्रा हुखावनायावलाय आंलाय जेनखाया जाव दे दोन फै गय खावफैलै साला नेनानै हायराम जालांबाय आयौ खानसि सुनाङा आङो खानसि सुनाङा साला गावगाना दोननांगौ मा इखैबो गैयालै हो माबारान हे खर' खुरना लागोन दा हायखुन्दिगासं हे बिदांखौ नाख्लायजोबगोन दा हे खर' खुरि जानांगोन मा जाखोलै मा जाखोयो नोंहा बोरमाखौ बोरमानो मारनो मिथिगौ बोरमाखौ बोरमानो खायनो मिथिगौ नोङा बोरमाखौ बोरमानो खायनोलाय मिथिगोना मिथिया नोंलाय I am not Burma. I am in Moilari. Oh my God! Wow! Boरमाखौ बोरमानो खायनो मिथिगोना मिथिया नोङो माबाराव You talking. मानो जादोंलै माबा बिगुर गोनां खावनो होदो मा जाबावगोनलाय नांफैबा मा जागोन आया मस्थ' एसे गेदेरसिन हरदों नांफैबा मा जागोन गारमायाव गयल'खौ खावनो रोंला होमबा ओ भाई मुझे मारो मोजां खाव गोदान इमिडियेट माबार no sukena urgen atanang sebalim sur no sur kene